दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायजों बे सालबारि कलेजाव सालबारि महकुमानि सिंनि एलिमेन्टारि आरो सेकेन्डारिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै जर'खा बेवहाय फोरोंगिरि जथुम लेंनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैदों। बेवहाय गोबां फोरोंगिरिफोरखौ बाहागो लानाय नुदों। बे हाबाफारिखौ दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बेखौनो लादों जे जोंनि जेनाखि फरायसाफोर बे फरायसाफोरनो जोङो बोरै स्किल एजुकेशन आरो क्वालिटी एजुकेशन लोगोसे भेलु एजुकेशन आरो मरेल एजुकेशन बेखौ जोङो बोरै होनानै बा बोरै एनकारेज खालामनानै जोङो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो सासे सुबुं सम्पद हिसाबै जोङो दानो हायो बेनि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनैनि बे टिचार्स मिटखौ जोङो लादों। आरो बे टिचार्स मिटआव जोङो बेखौनो सावरायदों जे फोरोंगिरि आरो जे जोंनि सिभिल ससाइटि बा जोंनि जातीय संगठन एबसु बा बर' थुनलाइ आफाद बा जोंनि टिचार कमिउनिटि जथायै जोङो फरायसालियाव नुजानाय माखासे जेंनाफोर बा फरायसाफोरनो जिखिनि मोनसे सोलोंथाइ होनो थांनायाव जिखिनि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ फोरोंगिरिफोरा सानफ्रामबो मोगा मोगि जाबाय थायो आरो मोगा मोगि जाबाय थानायनि गेजेरजों बिथांमोना प्रब्लेम्सखौबो मिथिगौ आरो बिथांमोननि प्रब्लेम्सखौ माखासे जोङो खोनासंनायनि गेजेरजों जोङो एक्सेन्ज खालामलायनायनि गेजेरजों बोरै जोङो जयेन्ट रिपर्टनि गेजेरजों जोङो बेखौ बोरै समाधान खालामनानै फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाय बा टिचिं लार्निंआव जेबो उसुबिदा जायैबायदि जोङो मोनसे थासारि खालामनो हायो नामा आरो बे सावरायनायनि गेजेरजों जिखिनि जोङो समस्या मोनगोन बे समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय सरकारनि फारसेसिम जोङो खावलायहरनो बा दाबि दैखांहरनाय बे माखासे नोजोर आरो थांखिफोरखौ लानानै जोङो दिनैनि बे टिचार्स मिट जिखिनि हाबाफारि बेखौ लाबाय थादों। बेखौ गुबुन गुबुन जायगाफ्राव लाबाय थादों। थिग बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्लायावबो लादों। थारैनो बे मोनसे जयेन्ट मोनसे डिसकासननि गेजेरजों जयेन्ट मोनसे आइडिया एक्सेन्ज खालामनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोङो जे जोंनि क्वालिटी एजुकेशन होनो थांनाय बा स्किल एजुकेशन होनो थांनाय बे मोनसे जे जोंनि थांखि बेखौ जोङो हाफुंगोन होननाय जोंनाव मोनसे मिजिं दं। गोजोन्थों। जिहेतु गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बुंदों सासे फोरोंगिरिजों जिहेतु एलपि स्कुलखौ फोरोंहोनो हाया साबा फोरोंगिरि मोनोबा मोजां जागोन होननानै बुंदों आरो लोगोसे दुलाराय फरायसा आफादखौ नारसिनोबा मोजां जागोन। दा बे बेलायाव जों दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जेब्ला RTE एक्ट जेब्ला फोसावदों बा जोंनि हादराव फैदों बै RTE आव बुंदों जे 30:1 बे 30:1 खौ जों दुलाराय फरायसा आफादा गिबियाव जेरैबायदि जों अफस खालामदोंमोन बे 30:1 जेनाखि मोनसे कनसेप्ट बा RTE आ थिनानै होनाय जिखिनि मोनसे खान्थि बेखौ जोङो दिनैबो गनाया। मानो होनबा प्राइमारि स्कुल बा एलपि स्कुलाव बेवहाय नोङो नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 5 सिम बेवहाय क्लास जायो आरो बेवहाय साबजेक्टआ गोबां जायो क्लासआबो बेवहाय गोबां दङ। बेवहाय सासेल' फोरोंगिरिया फोरोंनो हाथाव बियो माब्लाबाबो नंखाया। दा बेखायनो साबा नांगौ 6 जन नांगौ बे बाथ्राखौ आङो बुंनो नागिराखै दुलाराय फरायसा आफादनिफ्राय। नाथाय दुलाराय फरायसा आफादा बेखौ बुङो जे जोङो 30:1 जेनाखि मोनसे कनसेप्ट RTE नि जोङो बेखौ गनायनो हाया। मानो होनबा बेवहाय साबजेक्ट लोगोसे स्टुडेन्टसफोरनि जिखिनि अनजिमा बेखौ नायनानै बियो जानांगौ। बियो जेनाखि जोंनि स्टेन्डिं जे जोंनि डिमान्ड जोङो बेखौ जोङो बुंबाय थादों बे हाथावना नंखाया। फोरोंगिरिफोरनि जिखिनि जे 30:1 खौ गनायनो हाया जोंबो बे एखे इस्युआव जोंबो एकमत। जिहेतु बाक्सायाव माखासे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जायासै 6.3 आव बाक्सायावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो माखासे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जाबावनो गोनां दङ जायखौ दुलाराय फरायसा आफादा 6.3 मोनसे दफानि गेजेरजों जोङो नाजाबाय थादों। जोंनि बिटिआरनि सिङाव 26 नाम्बार्स अफ भेन्सार कलेज दङमोन आरो बे 26 नाम्बार्स अफ भेन्सार कलेजनि गेजेराव 10 कलेजखौहाय आसाम सरकार बा बिटिसि सरकारा बेखौ खालामग्रोबाय। दा बे थासारिखौ जों आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों। लोगोसे दिनै बिटिसि सरकारखौबो जोङो नारसिनबाय थादों। बिथांमोना बेखौ फेस वाइसआव खालामगोन होननानै जोंनो मिथिहोदों। गोहोम खोख्लैगोन निस्सय बेवहाय दाजाबथाय मोनसे डिसकासन जादों। दाजाबथाय मोनसे डिसकासननि गेजेरजों जोङो बेवहाय मोनसे सल्युसन दिहुनगोन। जे सल्युसन बा जे आइडिया बेखौ जोङो सरकारखौ जोङो नारसिनगोन। सरकारनि धोरोमनिफ्राय सुफुंनो गोनां खामानिया सरकारा सुफुंनांगोन। बेनि थाखाय जोङो स्ट्रंलि बिनि थाखाय दाबिखौ जोङो होबाय थागोन। आरो फारसेथिं जोंहा होमवर्क बा जों सिभिल ससाइटि
बा जों सिभिल ससाइटि बा जोंनि न'आवनो बा जोंनि ओनसोल बा जोंनि गामियावनो माखासे दाजाबथाय माखासे साजेसन बा माखासे दाजाबथाय एक्टिभिटि जे परिबेस दानांगौ सासे गथ'खौ जों मटिभेट खालामनांगौ सासे गथ'खौ जों एनकारेजमेन्ट खालामनांगौ सासे गथ'खौ फरायनांगौनि थाखाय जोङो एसे माने थुलुंगा होनांगौ बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जों मावनो हानाय खामानिफोरखौ जोङो डिसकासनल' खालामनानै जोङो दोनबोफेराखै डिसकासन खालामखांनायनि उनाव जोङो दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जोङो एक्सनाव जोङो ओंखारबोबाय थादों बे हिसाबैनो मोनसे समाव बर' बिजोंनि जिखिनि फार्स्ट डिभिजननि अनजिमाया 66ल'मोन दिनै माने 3841 बे माने अनजिमासिम थांबाय आरो APSC माने आनजादाव नोङो बोसोराव साब्रै साबा बेबायदिल' अनजिमा बेबायदि उथ्रिसार जायोमोन देग्लाय नोङो थांनाय बोसोराव नोङो 38 नाम्बारसआव माने बड' स्टुडेन्टसा APSC क्लियार जादों आरो दिनै मा होनदों जे माने मिडियामखौ नोङो क्लास 10सिमल' फरायोमोन बे दिनै 12 माने क्लाससिम बेखौ फरायनो मोननाय जाबाय दा बेखायनो जे जोंनि एक्टिभिटि रायजो राजानि एक्टिभिटि बा जोंनि गोरों गोरा रायजो राजाफोरनि एक्टिभिटिनि गेजेरजों बेवहाय जोङो बिनि आउटकाम आरो रिजाल्टखौ जों मोनबोबाय थादों दिनैनि बे टिचार्स मिटनिबो मोनसे आउटकाम मोनसे पजिटिभ मोनसे रेसपन्स बा पजिटिभ मोनसे रिजाल्ट मोनगोन जोङो बेखौ जोंहा मिजिं दं गोजोन्थों जोबथि सोंलु हिसाबै जिहेतु गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बुंदों माखासे खामानिफोरखौ एल पि स्कुलनि फोरोंगिरिफोरा साबसिन हायो दा बेवहाय जों बुंदों जे माने सरकारि माखासे एक्टिभिटि माने बे एक्टिभिटिफोरा माने अभारलड जुदि जायोब्ला सरकारनि माखासे एक्टिभिटिफोरा जुदि सासेल' फोरोंगिरि बा सानैल' फोरोंगिरि थानायाव जुदि माने जाबसिननाय बा बार्डेन जुदि जायोब्ला बियो टिचिं बियो मोनसे एनभायरनमेन्टखौ बियो नस्थ' खालामगोन बिनि थाखाय गभर्नमेन्टआ मेकानिजम खालामनांगौ जे एलपि स्कुलाव सासे फोरोंगिरि दङ बियो हेडनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बा टिचिंनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै आरो बियो माखासे डाटा एन्ड इनफरमेसन गोजौ फारसे हरनांगौनि थाखाय खामानि मावनांगौनिखौबो लानानै हयथ' बिनियाव माखासे माने टिचिंनि मोनसे एनभायरनमेन्टआ हयथ' माने नस्थ' जायो आरो नस्थ' जानायखौ जोङो नुदों बेनि थाखाय गभर्नमेन्टआ टिचिं मोनसे एनभायरनमेन्टआबो मोजां थाथों आरो जिखिनि माखासे स्कुलनि समस्या बा स्कुलनि माखासे रिक्वायारमेन्ट स्कुलनि माखासे रिपर्टिं नैबेफोरखौ गोजौआव हराबाबो जाया आरो हरनांगौबो जायो दा बेखौ हरा हसियाबो नों थानो हाया हरा हसियाबो जोङो फोरमायहरा हसियाबो जोङो दोननो हाया जाउनाव मा जागोन बेवहाय माने डिप्राइभबो जानो हागौ मालाबा माखासे इनफरमेसन गैयिनि थाखाय दा बेखायनो मेकानिजमनिसो तयार जादों बेवहाय आरो मेकानिजम आरो मेन पावारनि तयार जादों बेवहाय आरो सर्टेज अफ माने टिचार्सफोरनिबो बेवहाय समस्या जादों आरो फैबाय थानाय समाव जुदि नोङो सरकारि गंसे स्कुल बेखौ मोजाङै रान खालामनांगौ जायोबा बेवहाय क्लारिकेल मोनसे पस्ट बेवहायबो माने क्रिएट खालामनांगौनि जोङो गोनांखौ जोङो नुयो आरो गोजोन्थों